भिडिअआव जोङो माखासे जोङो सारफेस एरिया एन्ड भलिउम माखासे गथा बेसादफोरनि जोङो बिखुं दब्लायथि आरो रोजागासे दिहुननाय बेखौ सोलोंगोन। आङो सिगाङावबो मोनसे भिडिअ बानायखांखाबाय बे बिखुं दब्लायथि आरो रोजागासेनि सायाव मोजाङै एक्सप्लेन खालामनानै आङो माखासे एग्जाम्पलबो होफानानै बानायखादों। नोंथांमोना जुदि दासिमबो बे भिडिअखौ नायाखैबा आङो डिसक्रिपसनाव लिंक होनानै दोनदों। नोंथांमोना लिंकआव थांनानै बे भिडिअखौ फुरानाबाबो नोंथांमोना खनसे नाय, अब्लानो बे सारफेस एरिया आरो भलिउमनि कनसेप्टआ नोंथांमोना बर' रावजोंनो मोजाङै मोजां क्लियार जागोन आरो आनजादनि थाखाय गावखौनो गाव रेडि खालामनो हागोन आरोखि। अब्ला जाय हक जोङो बे भिडिअआव माखासे जोङो बे बिखुं दब्लायथि क्लासखौ आङो खालामनाय जादों। मानोना जोंना बे आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्टनि सिलेबासाव डाइरेक्ट रिक्रुटमेन्टनि डाइरेक्ट रिक्रुटमेन्टनि सिलेबासाव जोंहा बे 10 स्टेन्डार्ड होनलायनाय जोंनाबो बे सारफेस एरिया एन्ड भलिउमाबो दंफायो। अब्ला फैदो जोङो बेखौ मोजाङै नायलांनोसै। जोङो बे भिडिअआव मा सोलोंगोन बा एक नाम्बाराव जोङो आयदारि खनकनि जोङो सोलोंगोन। गिबियावनो आयदारि खनकनि जोङो सोमोन्दै सोलोंगोन। नोंथांमोना मोनथिखागौ आयदारि खनकआ माबायदि, नै बे सावगारियाव नुखाबाय। बेनि सोमोन्दै जोङो सोलोंगोन, बिनि खेंख्रा बिखुं दब्लायथिखौ बोरैहाय दिहुनो बेखौ सोलोंगोन जोङो। लोगोसे बेजों सोमोन्दो गोनां जोङो बिथाखौ बिखुं दब्लायथि, बेनि रोजागासै, बिनि खना हांखो दिहुननाय बेखौ जोङो सोलोंगोन। आरो नेक्स्टआव जोङो बेयाव सोलोंबावगोन खनक, नै जायखौ जोङो किउ होननानै बुङो। बे खनकनि सोमोन्दैबो नोंथांमोना मोनथिखागौ, सिगांनि क्लासफ्राव मोनबोखाबाय जानो हागौ। नाय सावगारिया माबायदि, बेनि सायावबो जोंना कुइसना फैनाय मोनसे नङा मोनसे फैखायो। बेनिखायनो जों बे खनकखौबो रोंगोन। बेनि माखासे सोमोन्दो गोनां फर्मुलाफोर जेरैहाय नै बेनि सारफेस एरिया, बेनि लेटारेल सारफेस एरिया, बेनि भलिउम, बेनि पेरिमिटार, बे दिहुननायखौबो जोङो बे भिडिअआव सोलोंगोन। आरो बे मोननैखौ सोलोंखांनायनि उनावहाय आङो नेक्स्ट भिडिअ मोनसे बानायबावगोन पार्ट 2। बे पार्ट 2 आव जोङो सोलोंगोन नैबे सिलिन्डारखौ सोलोंगोन। बे हासुं, सिलिन्डार माने हासुं, बेखौ सोलोंगोन। ओमफ्राय बेजों सोमोन्दो गोनां माखासे एक्सारसाइज सोलोंगोन। ओमफ्राय बेनि उनावहाय नेक्स्टआव सोलोंबावगोन जोङो कन एबा जं हासुं, बेखौबो सोलोंगोन। आरो बेजों सोमोन्दो गोनां माखासे एक्सारसाइज बेखौबो सोलोंगोन जों, जाय जोंना आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्टनि थाखाय जोबोद इम्परटेन्ट। एज पार सिलेबासाव होनाय मथे जोङो बेखौ सोलोंजोबगोन। बेजों लोगोसे आरो जों सोलोंबावगोन बेंखन, सार्कोल, बेंखननि सोमोन्दैबो जोङो सोलोंबावगोन। बेनि उनावहाय जोङो सोलोंबावगोन माखासे दुलुर, स्पियार होननानै बुङो जायखौ, दुलुरनि सोमोन्दैबो जोङो सोलोंबावगोन। लोगोसे जोङो सोलोंबावगोन हेमिस्फियार एबा खावलुरनि सोमोन्दैबो जोङो सोलोंगोन। ओमफ्राय बेजों सोमोन्दो गोनां माखासे जोङो एक्सारसाइज, माखासे जोङो आनजादाव फैथावना माखासे जेंनाफोरनि सोमोन्दैबो जोङो सावरायगोन, बिसिनि फर्मुलाजों लोगोसे। अब्ला फैदो जोङो डिटेल्सआव मोनसे मोनसे जोङो फारि फारियै नायलांसै। गिबियाव जोङो फैबाय जोङो गिबियाव जोङो एक नम्बराव जोङो खनक, एक नम्बराव खनकनि सोमोन्दै सोलोंगोन। ओमफ्राय ओरैहाय 2 नम्बराव जों मानि सोमोन्दै सोलोंगोन, आयदारि खनक एबा किउइडनि सोमोन्दै। जों खनक आरो आयदारि खनक बे मोननैखौ जोङो एखेबारे खेबसेनो लांखागोन। बेयाव नोंथांमोना बेनि जेंनाखौ रोंनोब्ला माखासे इम्परटेन्ट फर्मुलाफोर दङ। बे फर्मुलाखौ नोंथांमोना नट आउट खालामनानै लाबानो जाबाय। जों मिथिखागौ नैबे खनकआ माबायदि, नै खनकनि सावगारिखौ नोंथांमोना नुबाय जानो हागौ। बेयो मोनसे खनक, बेहा मोनद' बर्ग मोखां थायो, नङा होमबा? बेहा मोनद' बर्ग मोखां थायो। ओमफ्राय नैबे आयदारि खनकआबो आयत महरनि मोनद' मोखां थायो बेनाबो, मिथिबाय? दाना नायदो, बेयाव एक नम्बर फर्मुलायाव जोङो माखौ सोलोंनांगौ, गासै बिखुं दब्लायथि, थारमाने बेयाव मोनद' मोखां थायो नालाय, बे मोनद' मोखांखौ बानायनायाव गासै बेसेबां गुवार पेपार नांदों हमनानै लाबाय। बेयो माखासे कार्बन पेपारफोरजों बानायजानाय, जेनेबा कार्बन पेपारखौ बेसेबां गुवार नांदों, अब्ला बेखौ जोङो बेनि होननानै बुंगोन, बिखुं दब्लायथि होननानै बुंगोन। टटेल होननानै बुंगोन, टटेल सारफेस एरिया होननानै बुंगोन। होमबा बेनि टटेल सारफेस एरिया दिहुननायनि फर्मुलाया जोंना जायो 6a स्कुयार। बे ए मानि आखान्थि, बेखौबो जोङो ए
बेबो ए माने बेना मोनफ्रोमबो आखान्थिनि जखाया ए गोजा समान गोजा बे बर्ग महरनि जायो नालाय बे कनकआ बेयो। होमबा नोंथांमोना बेखौ गोसोआव लाबानो जाबाय इम्परटेन्ट फर्मुलाया बेयाव जोंना बबेयो होमबा गासै बिखुं दब्लायथि दिहुननाय एबा टटेल सारफेस एरिया दिहुननाय बेयो जाबाय 6a स्कुयार। नोंथांमोना जुदि डिसक्रिपसनाव थांनानै आंनि फुराना भिडिअखौ नायफिनो बे टपिकनि सायावनो बानायखानाय अब्ला नोंथांमोना बांसिन कनसेप्टआ क्लियार जागोन। बैयाव आङो मोजाङै एग्जाम्पलजों लोगोसे बुजायनाय दंखायो। नाथाय आंनि बे भिडिअआव बांद्राय बेबायदि डिटेल्सआव थांनाय नंला, आङो थाब थाब बारनानै आङो थाब थाब एक्सारसाइज खालामगोन। अब्ला नोंथांमोना बेखौ गोसोआव लादो गासै बिखुं दब्लायथि दिहुनबा जोंना मा जायो 6a स्कुयार बेखौ। ओमफ्राय खेंख्रा बिखुं दब्लायथि दिहुनबा लेटारेल सारफेस एरिया माने खेंख्रा बिखुं दब्लायथि दिहुनबा जोंना मा जायो 4a स्कुयार जायो हा। खेंख्रा बिखुं दब्लायथि माने बेयाव खेंख्रा बिखुं दब्लायथि माने जों मा होननानै बुंगोन बेयाव बे मोनद' मोखांनि मादावहाय जुदि मोननैखौ गारोब्ला मोनब्रैल' थायो नङा होमबा, मोनब्रैल' थायो। अब्ला मोनब्रैल' थायोब्ला बेनि दब्लायथि दिहुननायखौ जोङो खेंख्रा बिखुं दब्लायथि एबा लेटारेल सारफेस एरिया होननानै बुङो, जाय बेनि फर्मुलाया जायो जोंना 4a स्कुयार। बेखौ गोसोआव लाबानो जाबाय नोंथांमोना। दानिया जोंहा मा दिहुनबावनांगौ, रोजा गासे दिहुनबावनांगौ। रोजा गासे एबा इंराजियाव जों मा होननानै बुङो पलियाम दिहुनब्ला जोंना मा बेनि सिङाव बेसेबां जायगा थायो, जायगा आवग्रिनानै लानो हायो बिनि सिङाव, बेनो जाबाय पलियाम। होमब्ला बेखौ दिहुनोब्ला जोंहा आखान्थिखौ मोनथाम सानजाबनांगौ एबा AQ बेखौबो गोसोआव लादो पलियामनिखौ। ओमफ्राय बिनि उनावहाय जोंना खना हांखो, नैबे मोनसे खनानिफ्राय नैबे मोनसे खनासिम जुदि खना हांखो दिहुननाय होयोब्ला खना हांखो एबा डायगनालनि फर्मुलाया जोंना मा जायो A√3। बेखौबो गोसोआव लाखा, मा जायो √3 जायो बे। उनावहाय जोंहा खामानि होजोबगोन बियो। दानिया फैदो जोङो ओरैहाय फारसेथिं आयदारि खनकनि सोमोन्दैबो जोङो लाबावनोसै। दाना जोंहा ओरै फारसेथिं दङ मा आयदारि खनक। ओरै फारसेयाव दङ जोंहा आयदारि खनक, बेयो आयत महरनि जायो। आयदारि खनकआ जोंना मा महरनि, आयदारि महरनि जायो। बेबायदि नुबाय नोंथांमोना जामथि बाकसखौ नुबाय जानो हागौ, इथाखौ नुबाय जानो हागौ, ओमफ्राय सलाय बिखबफोरखौ नुबाय जानो हागौ। बिसोरो गासैबो मा आयदारि खनकनि महरनि गोजा। होमबा बेनाबो जोंना मा थायो, मोनद' मोखां थागोन। बेयाव मोनद' मोखां थायो, 12था रुगुं थायो, गोलाव मोनब्रै, गुवार मोनब्रै, गोजौ मोनब्रै थायो। बेखौ बयबो मिथिखागौ। दा बेहाय जोंहा इम्परटेन्ट फर्मुला गोसोआव लानांगौआ मा 1 नाम्बाराव नै गासै बिखुं दब्लायथि। बा बेनि गासै बिखुं दब्लायथि दिहुनोब्ला जोंना बेनि फर्मुलाया मा जायो नै टटेल सारफेस एरिया होननानै बुङो गासै बिखुं दब्लायथिखौ। बेनि फर्मुलाया 2 ब्रेकेटनि सिङाव LB प्लास BS प्लास OCL। बेखौ नोंथांमोना गोसोआव लानांगोन। L माइनि गोलाव, B माइनि गुवार, OS माइनि हाइट, बेखौ बयबो मिथिखागौ। बिनि उनावहाय दाना बिथाखौ बिखुं दब्लायथि 2 नम्बराव मा बिथाखौ बिखुं दब्लायथि माइनि बे 6था मोखांनि मादावहाय जुदि आङो मोननैखौ गारोब्ला मोनब्रैल' थागोन नङा होमबा। बे मोनब्रैल' थायोब्लाथाय बे मोनब्रै मोखांनि दब्लायथि दिहुननायखौ जोङो लेटारेल सारफेस एरिया एबा बिथाखौ बिखुं दब्लायथि बुङो। बे फर्मुलाया जाहैबाय 2 सानजाब ब्रेकेटनि सिङाव L प्लास B बाहेरायाव इन्टु OH। बेखौबो गोसोआव लाबानो जाबाय। दाना रोजा गासै बेयो बेसेबां जायगा आवग्रिनानै लानो हायो होमबा बेनि रोजा गासै दिहुननाय एबा पलियाम दिहुननायनि फर्मुलाया गोलावजों गुवारजों गोजौजों सानजाबजोबबानो जायो L इन्टु B इन्टु OH। बे मोनथामखौ सानजाबजोब, अब्लानो जोङो मा मोनगोन आयदारि खनकनि रोजा गासैखौ मोनगोन। दानिया नेक्स्टआव फैबाय 4 नम्बर फर्मुलाया जाहैबाय जोंना खना हांखो एबा डायगनाल दिहुनबा जों मा खालामनांगौ, आन्डार रुटनि सिङाव L स्कुयार प्लास B स्कुयार प्लास O स्कुयार खालामनांगौ। अब्लानो जोङो बिनि माखौ मोनो, बिनि खना हांखोनि जखाखौ मोनो। अब्ला जानो हागौ नोंथांमोना दासिमहालागै बे मोननै फर्मुलाखौ स्क्रिनशट मारिनानै लाबाय एबा नट डाउन खालामनानै लाबाय। बे मोननै फर्मुलाखौ लानानैनो जोङो कनक आरो आयदारि खनकनि सायाव जोङो माखासे आनजादाव जाथावना कुइसन बेफोरखौ जोङो सल्भ खालामलांसै। अब्ला फैदो जोङो कुइसनाव आवगायलांसै। जोङो फैबाय एग्जाम्पल 1 1 नाम्बार कुइसनाव फैबाय। जोङो बेयाव मा बुंदों नै, द डायगनाल अफ ए किउ इज 12√3 सेन्टिमिटार, फाइन्ड इट्स भलिउम एन्ड सारफेस एरिया। मा होननानै बुंदों नै,
मोनसे खनकनि खना हांखोआ 12√3 बेयाव खनकनि सोमोन्दै होननानै बुंदों हा नैबे खनकनि सोमोन्दै बेयाव बुंदों कुइसना खनकनि किउ जायखौ जोङो इंराजियाव मा होननानै बुङो किउ होननानै बुङो नङा होमबा बेयो खनक बे खनकनि सोमोन्दै बुंदों बे खनकनि मा होनो जोंना खना हांखोआ होनाय दंखायो खना हांखोनि जखाया डायगनालनि जखाया बेसेबां होनाय दंखायो जोंना 12√3 होनाय दंखायो 12√3 सेन्टिमिटार होनाय दंखायो अब्ला जोंहा मा दिहुननांगौ बेनि रोजा गासै आरो बिखुं दब्लायथिखौ दिहुननांगौ आं खेबसेनो मोननै लाखाबाय एग्जाम्पलखौ रोजा गासै दिहुननांगौ आरो बिखुं दब्लायथि होमब्ला जों बेहाय रोजा गासैनि फर्मुला आरो बिखुं दब्लायथिनि फर्मुलाखौ जों गोसोआव लाबोनांगोन जों मोनथिगौ रोजा गासै दिहुननायनि फर्मुलाया मामोन खनकना ए किउ ओमफ्राय बिखुं दब्लायथि माने गासै बिखुं दब्लायथि होननाय जायो बा बिखुं दब्लायथि दिहुननायनि फर्मुलाया जों मोनथिगौ 6a स्कुयार बे मोननै फर्मुलाखौ बेयाव बाहायगोन आरो डायगनालआ बेसेबां होनाय दंखायो 12√3 होनाय दंखायो अब्ला बेखौ जोङो बानायलांसै होमबा सलुसनाव जोङो बानायबा बेखौ बानायलांगोन जोंना मा होनाय दंखायो बेयावहाय डायगनाल होनाय दंखायो होमबा we know that जोंना डायगनाल खना हांखोनि फर्मुलाया जोंना बोरैमोनलाय खना हांखो दिहुननायनि फर्मुलाया जोंना जायोमोन a√3 नङा होमबा a√3 माने खना हांखो बेयो बेसेबां होनाय दंखायो जोंना खना हांखोआ 12√3 होनाय दंखायो नै बेबायदि होमब्ला बेबायदियाव जोंहा जुदि a खौ लाखियोब्ला नैबे √3 मा खालामगोन नैबे 12√3 समान समान बारनानै थानायखौ ओरैहाय डिभाइड खालामगोन नङा होमबा डिभाइड खालामखांनायनि उनावहाय जों मा मोनो गोजौनि √3 गाहायनि √3 केन्सेल थाङो नङा होमबा a आ बेसेबां मोनखो 12 सेन्टिमिटार a माने आखान्थिया बेसेबां मोनबाय 12 सेन्टिमिटार थारमाने बेबो 12 बेबो 12 बेबो 12 12 गासिबो आखान्थियानो बेसेबां जाजोबगोन 12 12 12 जाजोबगोन आरोखि बे होमबा आखान्थिनि जखाखौ मोननाय लोगो लोगो जों दा मा रोजा गासै आरो बिखुं दब्लायथिखौबो दिहुननो हासिगोन होमबा देयरफर जोङो एक नम्बराव मा भलियामखौ दिहुनग्रोनोसै एबा माखौ रोजा गासैखौ दिहुनोब्ला जोंहा फर्मुलाया मामोनलाय रोजा गासैना ए किउ थारमाने 12 into 12 into 12 12 मोनथाम सानजाबनांगोन जोङो 12 मोनथाम सानजाबोब्ला जों मोनगोन बेसेबां 1728 सेन्टिमिटार किउ मोनगोन जोङो होमबा रोजा गासैखौ जों मोनथिबाय दानिया नेक्स्टआव जोंहा मा होनबावदों कुइसना बिखुं दब्लायथि होननानै बुंबावदों माने टटेल सारफेस एरिया आरो जों मा टटेल सारफेस एरियाखौबो दिहुनबावनोसै टटेल सारफेस एरिया माने गासै बिखुं दब्लायथि दिहुननायनि फर्मुलाया मामोन 6a स्कुयारमोन होमबा 6 into a माइनि बेसेबां मोनखो जोंहा 12 into 12 जागोन 12 स्कुयार माइनि दाना बे मोनथामखौ सानजाबजोबबा जों बेसेबां मोनो 6 into 12 12 144 जायो 144 जों 6 जों इन्टु खालामबावदो बेसेबां जागोन 864 सेन्टिमिटार स्कुयार होनांगोन जोङो दब्लायथि नालाय बेबायदि होमबा बेखिनियावनो जोङो मोनसे एग्जाम्पल लाखांबाय नोंथांमोना बुजिबाय जानो हागौ फर्मुलाखौ हायोब्लासो जोंना बे चेप्टारनिफ्राय जोङो आनजादाव हागोन जोंनि डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट आनजादाव बे इउनिटनिफ्राय मोनसे नङा मोनसे फैखागोन नोंथांमोना बेखौ मोजाङै गोसो होनानै नायबानो जाबाय बे इउनिटनिफ्राय जोंना मोनसे फैखागोन बे सारफेस एरिया एन्ड भलियामनिफ्राय एबा बिखुं दब्लायथि आरो रोजा गासै इउनिटनिफ्राय जोंना मोनसे नङा मोनसे फैखायो दा फैदो जोङो नेक्स्ट कुइसन नायबावनोसै दानिया एबाराव 2 नम्बर कुइसनाव फैबाय 2 नम्बर कुइसनाव जोंना मा बुंदों नोंथांमोना स्क्रिनाव नुनो मोनबाय कुइसनखौ एसे फरायनानै लाग्रोदो ओमफ्राय आङो सल्भ खालामलांगोन जेबो नङा नोंथांमोना नायबानो हागोन खालि फर्मुलाखौल'सो गोसोआव लानांगौ बेयाव नायदो कुइसना बुंदों बेयाव The surface area of a cube is 486 centimeter square नै सारफेस एरियाया होनाय दंखायो माने बिखुं दब्लायथिया होनाय दंखायो बेसेबां 486 फाइन्ड इट्स भलियाम बेनि भलियामखौ दिहुननांगौ एबा रोजा गासैखौ दिहुननांगौ होमबा बर' कुइसना बुंदों मोनसे खनकनि बिखुं दब्लायथिया 486 सेन्टिमिटार स्कुयार बेनि रोजा गासैखौ दिहुन बा माखौ दिहुननांगौ जोंना भलियामखौ दिहुननांगौ भलियामनिया फर्मुलाया बोरै मोनलाय जोंना ए किउ नङा होमबा ए किउ दा जोंहा बे ए खौ मोनथिनांगौ आरोखि आखान्थिनि जखाखौ मोनथिनांगौ होमबा जोङो सलुसनाव बेखौ बानायगोन मा होनाय दंबायो बेयाव दा सारफेस एरिया होनाय दंखायो बेयाव माया सारफेस एरिया
सारफेस एरियाया बेसेबां होनाय दंखायो 486 होनाय दंखायो जोंना सारफेस एरियानि फर्मुलाया मा जायोमोन 6a स्कुयार जायोमोन इकुवेल टु बेसेबां 486 होनाय दं होमबा जोङो a स्कुयारखौ लाखियोब्ला 486 खौ जोंना माया रानगोन 6आ रानफैगोन आरोखि माया 6आ बेबायदि रानफैगोन दाना रानफैबा जों बेसेबां मोनो 486 खौ जों 6 जों रानबा 81 मोनगोन दाना 81 खौ आङो मा खालामनो हायो नैबे स्कुयार दं नालाय बेखौ आङो ओरैहाय आन्डार रुट 81 होनो हायो स्कुयारनि थाखाय आङो बिदि रुट हरो बेखौ मिथिखायो बयबो दाना आङो बर्ग रोदा खालामबा बेसेबां मोनो 9 मोननै मोनो 9 मोननै सानजाबबानो जों 81 होमबा a आ बेसेबां मोनखो 9 मोनबाय आखान्थिनि जखाया बेसेबां 9 मोनबाय दाना होमबा भलियाम दिहुननांगौ नालाय डियारखौ भलियामनि फर्मुलाखौ जों बाहायदो भलियामा बेसेबां मोनलाय a किउब होमबा जोङो 9 खौ मोनथाम सानजाबदो 9 खौ मोनथाम सानजाबा बेसेबां मोनो 9 सानजाबखौ 8 जों आरो 9 जों सानजाबबावदो 81 जों 9 जों सानजाबबावबा बेसेबां 9 8 सानजाब 9 सानजाब 8 बेसेबां 72 729 मोनगोन ओमफ्राय सेन्टिमिटार किउब बेबायदि आरोखि होमबा बेखिनियावनो जोङो 9 नम्बर एग्जाम्पलखौबो लाबाय दाना जोङो 3 नम्बर मोनसे एग्जाम्पल लाबावनि दाना 3 नम्बर एग्जाम्पलाव फैबाय नोंथांमोना कुइसनखौ फरायनानै लाग्रोदो नैबे 3 नम्बर बियो 3 नम्बर बेयाव नोंथांमोना कुइसनखौ नायग्रोदो फाइन्ड द भलिउम एन्ड सारफेस एरिया अफ ए मा होनदों किउबइड 18 मिटार लं 14 मिटार ब्रेड एन्ड 7 मिटार हाइट माने दाना बेयाव मा बुंदों आयतारि कनक होननानै बुंदों हो मोनसे आयतारि कनकनि रोजा गासै आरो गासै बिखुं दब्लायथिखौ दिहुननांगौ जेराव बिनि गोलाव 18 मिटार गुवारा 14 मिटार आरो गोजौआ बेसेबां 7 मिटार होनाय दंखायो नैबे मोनसे आयतारि कनक किउबइड हो बेयो मोनसे आयतारि खनक बेयो आयतारि खनकआ जोंना माबायदि जायोमोन बेबायदि जायोमोन नङा होमबा बेबायदि आयतारि खनक हमनानै लाबाय बे जामथि पाखस नङाबा सलाय बिखब बेबायदि आरोखि बेखौ जों मा होननानै बुङो आयतारि खनक बिनि बे जोङो रोजा गासै आरो मा दिहुननांगौ गासै बिखुं दब्लायथि होमबा बेनि गोलावा आरो गुवारा आरो गोजौआ बेसेबां बेखौ जों मोनथिनांगौ गोलावा होनाय दंखायो बेसेबां 18 मिटार एन्ड गुवारा होनाय दंखायो बेसेबां 14 मिटार होनाय दंखायो एन्ड गोजौ हाइटआ बेसेबां 7 मिटार होनाय दंखायो जुदि बे मोनथाम जखाखौ मोनखायोब्ला जोंहा जेबो नङा गोरलैनो दिहुननो हायो दा जों मा दिहुनग्रोनोसै भलिउम होमबा भलिउम दिहुनग्रोबाय रोजा गासै दिहुनोब्ला फर्मुलाया L इन्टु B इन्टु H बेखौ गोसोआव लानांगोन नोंथांमोना मा 18 जों 14 जों आरो 7 जों सानजाबनांगौ होमबा बे मोनथामजों जोंहा सानजाबा बेसेबां मोनो बेखौ नोंथांमोना साइडआव सानजाबदो आङो साइडआव सानजाबखाबाय साइडआव सानजाबनानै बेखौ मोनगोन बेसेबां 1764 मिटार किउ मोनगोन आरोखि बे होमबा भलिउमखौ मोनबाय जों बिदि सानजाबबानो जायो दाना नेक्स्टआव मा होनबावदों गासै बिखुं दब्लायथि टटेल सारफेस एरिया दिहुनबावनांगौ नाव जों मा एबाराव टटेल सारफेस एरिया टटेल सारफेस एरियाखौ दिहुनबावनांगौ होमबा टटेल सारफेस एरिया दिहुननायनि फर्मुलाया जोङो सिगाङाव गोसोआव लाखादोंमोन 2 इन्टु मा जायो होनदोंमोनलाय एल बि प्लास बि ओस प्लास ओस एल बेखौ गोसोआव लानांगोन आयतारि खनकनि गासै बिखुं दब्लायथि दिहुननायनि फर्मुलाया बे दाना मानफोरखौ बहायदो 2 इन्टु एल आव बेसेबां दंमोन जोंहा बेखौ बहायदो एल आव बेसेबांमोन 18 एल आव 18 दंमोन ओमफ्राय जोंना बि आव बेसेबां दंमोन बि आव 14 प्लास बि आव बेसेबां 14 ओस आव बेसेबां दङ जोंना ओस आव 7 दङ प्लास ओस आव 7 एल आव बेसेबांमोन 18 बेबायदि सानजाबजोबदो दाना 18 जों 14 जों सानजाबदो 18 जों 14 जों सानजाबा 252 मोनगोन दाजाब 14 जों 7 जों सानजाबदो 14 जों 7 जों सानजाबबा जोङो 98 मोनगोन प्लास दाना 7 जों 18 जों सानजाबदो बेसेबां मोनगोन 126 मोनगोन दाना बिनि मोनखांनायनि उनावहाय जोंहा मा खालामनांगौ 2 इन्टु बे ब्रेकेट सिंनिखौ दाजाबजोबनांगौ ब्रेकेट सिंनिखौ दाजाबजोबबा बेसेबां मोनगोन जोङो 476 मोनगोन दाना बिनि उनावहाय नै जों 476 जों सानजाबबा बेसेबां मोनगोन 952 मिटार स्कुयार जागोन बे होमबा एन्सारा जोंना बेसेबां मोनगोन 952 बर्ग मिटार आरोखि बेनि गासै बिखुं दब्लायथिया अब्ला
नोंथांमोना नुबाय जानो हागौ आङो जोबोद गोरलैयैनो नोंथांमोननो मावफुंनानै देखायबाय। दा नोंथांमोना बेनिफ्राय जों मा सोलोंनो हाखो होननानै बुङोब्ला जोङो फर्मुलाखौ हाग्रोनांगोन। फर्मुलाखौ हाबानो गासिबो पसिबोल। बे मोननै गथा बेसादनि सायाव जिखि जाया कुइसन फैया मानो। अब्ला फैदो जोङो मोननैसो आनजादाव फैथावना कुइसन नायबावनोसै। जों बेयाव फैबावबाय आनजादाव फैथावना मोननै कुइसन किउबनि सायाव। नैबे 1 नाम्बार कुइसन आरो 2 नाम्बार कुइसन। बेयाव आङो मोननै कुइसन लादों, बे 1 नाम्बार ओमफ्राय नैबे 2 नाम्बार। बे मोननैखौ नोंथांमोननि सिगाङाव मावफुंनानै देखायबावगोन। बेयाव होनदों 1 नाम्बाराव जोङो 1 नाम्बारखौ मावफुंग्रोनोसै। 1 नाम्बाराव बुंदों कुइसना नै दा डायगनाल अफ ए किउ इज 2√3। डायगनाला बेसेबां होनाय दंखायो? 2√3 होनाय दंखायो सेन्टिमिटार। फाइन्ड दा सारफेस एरिया अफ दा किउब, माने गासै बिखुं दब्लायथिखौ दिहुननांगौ किउबनि। नैबे मोनसे किउब, बेयो मोनसे किउब जाहैबाय नङा होमबा? बे किउब बेनि जोंना बेसेबां डायगनाल डि, डायगनाला बेसेबां होनाय दंखायो? डायगनाला 2√3 होनाय दंखायो। होमब्ला बिनि मोनसे साइडखौ दिहुनग्रोदो। मोनसे साइडखौ दिहुनखांनायनि उनावनो जोङो सारफेस एरियाखौ दिहुननो हागोन। होमबा जों मोनथिगौ मा? we know that जों मा मोनथिगौ? बेनि खना हांखोआ बेसेबां होनाय दङ? 2√3 होनाय दङ। खना हांखोनि फर्मुलाया जोंना a√3, बेखौ गोसोआव लानांगोन। ओरैहाय 2√3 जाय सर्टकाट फर्मुलाजों बानायोबा बे √3 दाननो हायो। होमबा बेसेबां आग्लायो? आखान्थिया 2 आग्लायो। होमबा मोनफ्रोमबो खनकनि आखान्थिनि जखाया बेसेबां? आखान्थिनि जखाया 2, गासिबो 2 गोजा। दानिया सारफेस एरिया दिहुननांगौ। होमबा सारफेस एरिया दिहुनब्ला जों मा खालामगोन? सारफेस एरिया दिहुननायनि फर्मुलाया जोंना मा जायोमोन? 6a² जायोमोन नङा होमबा? 6a²। होमबा जोंहा 6 into a माइनि 2 मोनबायना? 2 खौ मोननै सानजाबदो। होमबा बेसेबां जायो? 2 सानजाब 4 बेसेबां? 24 सेन्टिमिटार स्कुवेर जागोन बे। होमबा कारेक्ट एन्सारा बबे? अप्सन नाम्बार डि। अप्सन नाम्बार डि आ बेनि मा जागोन? कारेक्ट एन्सार जागोन। नोंथांमोना जानो हागौ बेबायदि फैब्ला आनजादाव हासिगोन। दानिया फैदो जोङो 2 नम्बर कुइसन। 2 नम्बर कुइसनाव बुंदों मा? 1 नम्बर कुइसना थांखांबाय। दाना 2 नम्बर कुइसन। 2 नम्बर कुइसननि थाखाय आङो कलमखौ गुबुन सोलायनोसै। 2 नम्बराव होनदों कुइसना नै बेयाव if the total surface area of a cube is 6 square unit, माने total surface area बेसेबां होनाय दङ? total surface area total surface area बेसेबां होनाय दंखायो? 6 square unit होननाय दंखायो बेयो 6 square unit। अब्ला then what is the volume of the cube? भलिउमखौ दिहुननांगौ, भलिउमखौ। होमबा टटेल सारफेस एरियानि फर्मुलाया जोंना मामोनलाय? 6a² इकुवेल टु बेसेबां होनाय दङ? 6 होनाय दङ। होमब्ला जोङो a² खौ लाखिबा ओरैहाय 6 खौ 6 आ रानबाय। होमबा बेसेबां जागोन? a² इकुवेल टु 1 जागोन। होमबा a इकुवेल टु मा जाबाय? 1 जाबाय। a इकुवेल टु 1 जाबाय। होमबा मोनफ्रोमबो आखान्थिनि जखाया बेसेबांनो? बेनाबो नैबे खनकमोन नालाय मोनफ्रोमबो आखान्थिनि जखाया बेना 1 इउनिट मोनजोब्बाय। 1 इउनिट मोनखांनायनि उनाव दाना भलिउम दिहुननांगौ। नाव मा दिहुननांगौ जोंना? भलिउम दिहुननांगौ नङा होमबा? भलिउम दिहुनोब्ला जोंना ए किउमोन नङा होमबा? होमबा 1 खौ मोनथाम सानजाबदो। 1 खौ मोनथाम सानजाबबा मा जागोन? बे 1 आनो जागोन। 1 किउब इउनिट जागोन। बे 1 किउब इउनिट जागोन। होमबा बेनि कारेक्ट एन्सारा 1 किउब इउनिट। नै बेयो अप्सन नाम्बार ए, 1 किउब इउनिटआ बिनि कारेक्ट एन्सार जागोन बेयो। अब्ला नोंथांमोना नुबाय माबायदि मावफुंनांगौ। बेनिखायनो आं गले गले बुंनो सानदों नोंथांमोना फर्मुलाखौ मोजाङै मोखासथ' हाथारनांगोन। दानिया फैदो मोननैसो नायबावनोसै। बेनि उनावहाय बे भिडिअखौ दोनथ'नाय जासिगोन। नेक्स्ट पार्टआव आङो मा? जं हासुं आरो हासुंनि भिडिअ लानानै फैगोन। नोंथांमोना नेनानै थाबानो जाबाय आरो सापर्ट खालामबानो जाबाय। नोंथांमोना आंखौ सापर्ट खालामोब्लासो आङो बेबायदिनो मेथ्सनि भिडिअ आं लाबोबाय थानो गोसो जागोन। मानो होनबा मोनसे भिडिअ बानायनायावनो गोबां टाइम नांगौ जायो, गोबां खस्थ' खालामनांगौ जायो। बेनिखायनो नोंथांमोननि सापर्टआ जेब्ला आंनिसिम फैबाय थागोन अब्लासो आं गोदान गोदान भिडिअ बानायनो गोसो जाबाय थागोन। अब्ला फैदो जोङो नायबावनोसै। दा जों मोनसे एग्जाम्पलाव फैबावबाय। जोबथा एग्जाम्पल बेबो आनजादाव फैखांनाय कुइसनखा। बेनो SSC CGL 2008 आव फैनाय कुइसन। बेयाव बुंदों कुइसना नै
The whole surface area of a rectangular block is 8788 माने मोनसे नैबे आयतारि खनक मोनसे दङ हो मोनसे आयतारि खनक दङ नैबे आयतारि खनक ब्लकनि बे आयतारि खनक ब्लक दङ बेनि मायानो बेनि टोटल सरफेस एरियाया बेसेबां टोटल सरफेस एरिया माने जोंना 2LB प्लस BH प्लस HL आ बेसेबां होनाय दंखायो बेनाव 8788 होनाय दंखायो बेबायदि हा if the length breadth and height are in the ratio of 4:3:2 बेबायदि होनाय दंखायो माने गोलाव गुवार आरो जौथाइनि रुजुथाया जोंना 4:3:2 होनाय दंखायो अब्ला then find the length अब्ला बिनि लावथाइखौ दिहुननांगौ A आ जागोन ना B आ जागोन ना C आ जागोन ना D आ जागोन बेखौ दिहुननांगौ अब्ला फैदो जोङो रुजुथायाव होनाय दं नालाय जोङो मा खालामनानै लानोसै लेट बिनि गोलाव गुवारखौ L आ बेसेबां L आ 4x ओमफ्राय B आ बेसेबां 3x रुजुथाय दं नालाय ओमफ्राय C आ बेसेबां जागोन C आ नैबे C हा C आ बेसेबां 2x बिदि दाना जोंहाथ' मोनथिगौ गासै बिखुं दब्लायथिया बेसेबां जायो होमबा गासै बिखुं दब्लायथिया जोंना बेसेबां जायोमोन फर्मुलाया 2LB प्लस BH प्लस HL जायो नङा होमबा बेसेबां होनाय दङ बेयो 8788 होनाय दंखायो अब्ला जोङो बहायलांबानो जाबाय नैबे जुदि आङो LB प्लस BH प्लस HL खौल' लाखियो बेखौल' लाखियो होमबा नैबे नैया ओरै रानफैगोन नङा होमबा 8788 खौ नैया ओरैहाय रानफैगोन नैजों रानदो बेसेबां मोनो नैजों रानबा जों बेखौ मोनगोन नैजों रानबा बेसेबां मोनगोन बियो 4394 मोनगोन जोंहा बेखौ नङा होमबा बे दाना बिनि उनावहाय नैबेखौ मानफोरखौ बहायलांजोबदो L आव बेसेबां दंमोन L आव जोंना बेसेबां दं 4x into B आव बेसेबां दं B आव 3x दङ प्लास B आव बेसेबां दङ 3x into H आव बेसेबां दङ 2x दं नैबे C माइनि H बेयो प्लास H आव बेसेबां दङ 2x into L आव बेसेबां दङ 4x नोंथांमोना बुजिदों जानो हागौ मानफोरखौल' जोङो पुट आउट खालामदों सानजाबाव बेसेबां जागोन नैबेयो 12x स्क्वायर नैबे बेसेबां जागोन 6x स्क्वायर नैबे बेसेबां जागोन सानजाबा 8x स्क्वायर ओरैहाय इकुवेल टु 4394 आ थागोन नङा होमबा बेखौ बानायलांदो दाना बेखौ प्लास खालामजोबदो बेखौ प्लास खालामजोबा बेसेबां जागोन जोंना बेखौ प्लास खालामजोबनांसिगोन जोंहा बेसेबां जागोन 26x स्क्वायर जागोन 26x स्क्वायर इकुवेल टु ओरैहाय मा मोनबाय 4394 दाना जुदि आङो x स्क्वायरखौ लाखियोब्ला नैबे 4394 खौ जोंना मा नैबे 26 आ डिभाइड खालामगोन होमबा 26 जों राननांसिगोन जों बेखौ नङा होमबा 26 जों रानोब्ला जों बेसेबां मोनगोन 26 जों रानोब्ला बेखौ 169 मोनो दाना नैबेथ' x स्क्वायरसो होमबा नैबे x स्क्वायरखौ आङो मा खालामहरनो हायो ओरै रुट हरनो हायो 169 जेराव जोंना 169 नि बर्ग रुटआ बेसेबां जायो 13 होमबा x आ बेसेबां जाबाय x आ इकुवेल टु 13 होमबा जोंना दा माखौ दिहुननांगौ लावथाइखौ होमबा लावथाइखौ दिहुनोब्ला जासिगोन लावथाइखौ दिहुनोब्ला therefore L लेंथआ बेसेबां होनाय दंमोनलाय जोंहा लेंथआ बेसेबांमोन लेंथआ नै 4x मोन नङा होमबा 4 जों जोङो 13 जों सानजाबनांसिगोन ओरै 4x मोन नालाय जोङो 4 into 13 4 जों 13 जों जोङो सानजाबबानो मोनबाय 4 सानजाबथाम बेसेबां 12 सेट सोलिबा 52 सेन्टिमिटार जाहैबाय होमबाना बेसेबां 52 सेन्टिमिटार होमबा बिनि कारेक्ट एन्सारा बेसेबां जागोन जोंना 52 सेन्टिमिटारा होमबा गोलावा बबे जागोन 52 सेन्टिमिटार नैबे अपसन नाम्बार बि आ जोंना 52 सेन्टिमिटारा बेनि कारेक्ट एन्सार नोंथांमोन बे चेप्टारनि थाखाय जेबो सर्टकाट फर्मुला थाया नोंथांमोना बेबायदिनो बानायनानै बेनि एन्सारखौ दिहुननांगोन जाय आसा खालामो नोंथांमोना बुजिबाय जानो हागौ बेखिनियावनो दिनैनि भिडिअ'आबो जोब्बाय नेक्स्टआव आङो मा हासुं जं हासुं
हासुं आरो जं हासुंनि सायाव आङो भिडिअ लानानै फैबावगोन, नोंथांमोना नेनानै थाबानो जाबाय पार्ट 2 खौ। पार्ट 2 आव आङो बे हासुं आरो जं हासुंनि लाबोगोन। सिलिन्डार एन्ड कन होननानै बुङो इंराजिनि। बे सिलिन्डार आरो कनाबो जोबोद इम्परटेन्ट, बेनिफ्रायबो जोंना फैनाय नुनो मोनगासिनो दङ। अब्ला नोंथांमोना नेनानै थाबानो जाबाय। थेंक इउ।